गसाइगाव बीएड कलेजा नैथि खेबनि थाखाय 84थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सानखौ दिनै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंदों। दिनै 8 मेआव गसाइगाव बीएड कलेजा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 84थि रुंसारि सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों कभिड प्रट'कल मानिनानै खुंफुंदों। फुंनि 10 रिंगायाव लेम्प फोजोंनाय आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोसोखांथियाव बिबार बावजेनो गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गिबि खेबनि थाखाय 2020 मायथाइनि साबसिन सानै स्टुडेन्टफोरनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बेस्ट स्टुडेन्ट एवार्डखौ बांसिन मार्क्स मोननो हानाय चन्द्रमिता नाथ आरो निजोम नार्जारिनो होनाय जायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दा फेस्टिभेल मुंनि गांसे मेगाजिनखौ गसाइगावनि क'अपारेटिभ ससाइटिनि सिनियर इन्सपेक्टर आरो अडिटर बिथां महेश ब्रह्मनि आखाइजों बेखेवनाय जायो। 8 मे 2021 गसाइगाव बीएड कलेजा नैथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म थुनलाइयारि फोरबो बेखौ जों खुंदों। थांनाय बोसोरावबो जों खुंदोंमोन, थांनाय बोसोरावबो लकडाउननि गेजेरजों जों खुंदों आरो थांनाय बोसोराव जोङो स्टाफआ ज' लोगो लानानै एफा रांखान्थियारि मदद होलायनानै जों रेशन रानदों। देग्लायबो जोङो कभिड-19नि प्रट'कलखौ मानिनानै मोनसे फिसा हाबाफारि जों लादों। बे नैथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म थुनलाइयारि फोरबोआव जों दिनै सानै फरायसाफोरनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बेस्ट स्टुडेन्ट एवार्ड जों होदों। गसाइगाव बीएड कलेजनिफ्राय 2020 मायथाइयाव बीएडनिफ्राय हाइस्ट मोननाय चन्द्रमिता नाथ आरो डीएलएडनिफ्राय हाइस्ट मार्क्स मोननाय निजोम नार्जारि बिथांमोननो जोङो बे एवार्डखौ जों होदों। बे एवार्डआव गांसे मान बिलाइ, गांसे आर'नाइ आरो साफायाव 5,000 रां केस थाखा जों बेखौ होदों। बेनि अनगायै बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै फोसावजानाय गांसे मेगाजिन फोरबो दा फेस्टिभेल बेखौबो बेखेवनाय जाबाय आरो बे मेगाजिन बेखेवनायखौ गसाइगावनिनो क'अपारेटिभ ससाइटिनि सासे सिनियर अडिटर आरो इन्सपेक्टर महेश ब्रह्म बिथाङा गावनि आखाइजों बेखेवनानै होदों। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोङो बे कलेजाव 50था गय बिफां फुलि जों गायदों। बेयाव जोंनि अफिस स्टाफ, लेक्चारार गासिबो ज' लोगो लानानै जों बे खामानिखौ मावदों। थुनलाइयारि माखासे हाबाफारिफोर दङमोन, नाथाय कभिड प्रट'कलखौ जोङो मानिनानै बेखौ जों मावफुङाखै। दिनैनि बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 84थि रुंसारि सान, बे सानाव नैथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म थुनलाइयारि फोरबो खुंनायनि थांखिया जोंहा गभर्निं बडिनि थांखि। बेखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जों लादों आरो बेनि गुबै थांखियानो जाहैबाय गुरुदेवनि जि थुनलाइयारि नोजोर, थुनलाइयारि सानस्रि बेखौ लानानै जोङो खामानि मावनांगौ आरो फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय बिथांनि जि सानस्रि बेखौ जों फोथांनानै जोङो लाखिनो जों नाजादों आरो गुवार खालामनो जों नाजादों आरो उननि समफ्रावबो जों बिदिनो खुंलांबाय थागोन। बेखिनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' समाजाव जि बिहोमा होलांदों बेखौथ' जोङो बुंथ्र'नो हाया। बै समाव बर'फोरखौ म्लेस होननानै मुगैनो नाजादोंमोन मानसिफ्रा आरो क्रिमिनेल ट्राइब हिसाबै ब्रिटिश सरकाराबो फोसावनो नाजादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नाथाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौल' फोसावनानै सासे गुरु जानानै थानो गोसो जायाखैमोन। बेनिखायनो मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदोंमोन। राजखान्थि बिथिङाव बिथाङा 1929 मायथाइयाव साइमन कमिसननो मोनसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन। बे गोसोखां बिलाइयाव गासै 12था आयदाफोर दंमोन। बे 12था आयदाफोरा बर' समाजनि थैनाय आरो थांनायनि बाथ्रा, इयुननि बाथ्रा, बेयाव बड' रेजिमेन्टनि बाथ्रा बेफोर दंजोबोमोन। बिनिफ्राय ब्रह्म बर्डिं लुलांदों, उइभिं सेन्टार खुलिलांदों, स्कुल गायसनलांदों, बर' फरायसा आफाद दालांदों, आबादारि आफाद दालांदों, आइजो आफाद दालांदों। मोनफ्रोमबो बिथिङाव मोनसे आन्दलन बेखौ बिथाङा जागायलांदों। दिनै बिथांनि मावनायनि थाखायनो जोंनि बे बर' समाजा बेबायदि थाखोआव फैनो हादों बेखौ आङो बुंगोन। मानो होननानै बुङोबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनो लामा दिन्थिलांदों, मोनफ्रोमबो बिथिङाव लामा दिन्थिलांदों।